आङो मिन्थिगौ आंखौ आबौ मागुरामा एसेबां अनोमोन आरो बियो आंखौ अननानै गोबां समाव गाव जेब्ला गिर्जायावहाय इसोरनि बाथ्राखौ प्रसार खालामो गावनि साखाथियाव आंखौ फसंनानै दोनो बाइबेलखौ आखायाव लाहोनानै आंखौ दे फिसौ उमुक बाइबेल पदखौ फरायसाय होननानै बोर लानानै फरायनानै होयोमोन आरो आबौ मागुरामा मा होनोमोन इसोरनि बाथ्राखौ फरायनानै होनायनि थाखाय हामबायसै फिसौ इसोरा नोंखौ बोर होथोंसै होननानै बे बोर अब्ला नाय इसोरनि बाथ्रायाव बेसेबां गियानि गुनि जोङो जानो हायो आरो इसोरनियाव थायोब्ला जों जेसेबां गोहो गोरा जानो हायो दिनै जोंनि बेयाव सा सानजा सोनाब गोजाननिफ्राय वेस्ट बेंगलनि बर्डारनिफ्राय लानानै दिनै जोंनि बे धेमाजिनि बर्डारसिम दिनै जोंनि गोबां जोहोलाव सेंग्रा सिख्लाफ्रा फैदों बेनिखायनो आङो बुंनो हास्थायो दिनै दाथियै आङो बुंनो हास्थायो बे दाथि होननाय सोदोबा सानजारि सोदोब दै गोख्रोङै होननाय जायो आङो दाथियै बुङो बिटिसिआव थानाय जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोर बिटिसिआव थानाय लिडारफोर 2022 मायथाइया बिटिसि बा बिटिआर ओनसोलनि थाखाय इलेक्शननि दिन बेसेबां जे जोंनि जोहोलाव सेंग्रा सिख्लाफ्रा जोंनि गिर्जानि लिडारफ्राबो जोंनि ससियेल लिडारफ्राबो बे इलेक्शननि समब्ला गोग्लैयो बेनिफ्राय आङो दिनै साबधान बानि होयो Don't be attracted by the politicians फोरजों नोंसोरो आकर्षण दा खालामजा Let politics go in its own way Politics को नोंसोर गावनि लामाजों थांनो हो You are a student, you are a young man नोङो जोहोलाव जानायखाय स्टुडेन्ट जानायखाय Take your own way नोङो नोंनि लामाखौ लानानै इसोरखौ नोङो प्रशंसा खालाम Then see how much God will bless you आरो नाय इसोरा नोंखौ बेसेबां बोर होगोन जोङो बाइबेलाव नायबा सोरबा इसोरखौ साखि नायबाय ने मैया मोनाबिलियाव नाफाम बाथोन होदोंमोन आं मालाबाबो खुरगानै जाफेरामोन मैया मोनाबिलियाव नाफाम बाथोनजों खुरगानै जाफ्लांगारदों साखिनानै बिराद गोथाव मोनदों इसोरनि बाथ्रा मा होनदों जोङो फरायनानै नायनि इसोरनि बाथ्राखौ दिनैबा होयोना होआलाय बाथोन नाफाम बाथोन होयोना होआथाय समिरननावसो सोंनांसिगोन आंनि बसआ बेसो जानानै दं धेकियाजुलियाव लांलाय लाबोलाय खालामग्राया सिकिउरिटि बसथ' नङा सिकिउरिटि जानानै बेनिखायनो जोङो बाइबेलाव फरायबा जोङो मोननो हायो गांनैनि हाबाकुकनि 12 बाव होननाय जाबाय धोनाव सोलायनाय दं लुबैसुला दुगा आरो गोगोम गोसो गैयै थैनायनि समान बिसोरहा जेब्लायबो गोजोननाय गैया बेनिखायनो बिसोरो मोनसे जातिखौ फेजेननायनि उनाव गुबुन मोनसे जातिखौ फेजेनो बेबायदिनो बिसोरो थोनाय गैयै जासे मालायनि हादरफोरखौ आवग्रियो होननानै बुंदों इसोरनि बाथ्राया सिगांनि सारियाव फराय दोहोनाव सोलिनाय दं लुबैसुला दुगा आरो गोगोम गोसो गैयै बेनिखायनो आं होनो जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोर नोंसोरनि धोना जाबाय इसोरखौ अननायानो धोन इसोरनिफ्राय आशीर्वाद मोननायानो धोन लुबैसुला दाजा थगायसुलि दाजा इसोरखौ फोथाय इसोरा नोंनो आशीर्वाद होगोन दा बेनिखायनो जहननि 3 राननाय 36 सारियाव जोङो फरायबा मोननो हागोन बहाय मा लिरदों जहननि 3:36 पद बाव बेबायदि लिरनाय दं नै जहन 3:36 पद जोङो फरायनाय खोनासंनि बाव बेबायदि लिरदों Have
हाग्राया मोननांगौखौ मोनो आरो जोबनो गैयै गोथांनि थाखाय बिथाइ थुथुमो फोग्राया हाग्राजों रंजाफानाय बादि बेनिखायनो संसाराव थानाय समाव नोङो मावथि जानांगौ संसाराव थानाय समाव जेन' नोङो इसोरनि बिसाखौ फोथायनायनि गेजेरजों नोङो सासे धोनि मानसि जानो हानाय बायदिनो आरो नोङो सासे मा होनो आबाद बुथुमग्रा हाग्रा बायदि नोङो धोनि जानो हानाय बायदिनो इसोरनि बाथ्रा दिनै जोंखौ बुंदों बेनिखायनो जोङो इसोरनि बाथ्रानि सायाव जोङो ध्यान होनि इसोरनि अननायाव जोङो सोनारनि आरो इसोरखौ जोङो अराय सम आंगो लोगो हिसाबै जोङो लानि बे इसोरा नोंखौ बोर होगोन आरो बे इसोरा नोंखौहाय दैदेनगोन जोंनि जिबनाव इसोरनि खाथियाव फैनायनिफ्राय जोंखौ गोबां रोखोमनि बादा होग्रा आइजेंफोर दं जों सेथियाव नायनि एक नम्बर আছে your beauty नोंनि बे नायनो मोजां सेहेरायानो नोंखौ इसोरनि खाथियाव फैनायनिफ्राय नोंखौ बादा होयो मानि थाखाय जोलाव सेंग्राफ्रा गावसोरनि बे महर मुस्रिखौ लानानै ओरैबायदि गोगा दुगा थिफुदला थेबगां एम्बु थेबा बायदि थेबगा आङो जोंनि बर' हिन्जावसाफोरखौ मालाबाबो स्रिट स्रिट खानाय हगारसारनाय नुवाखैमोन खिन्थु बेबाराव नुबाय फ्रायनो हगारो खायसेना थंब्रे ब्रे खायसेना फाथो बुजुन बायदि खायसेना सैमा लांजाय बायदि बेखौनो जोङो दिन्थिनो गौरब खालामनो बेसेबां मोजां मोनो नोंनि बे सेहेराखौ सोर होदों इसोरासो नोंनो होदों इसोरनि मोननाय बक्सिससो बियो नोंनि थाखाय नोङो बेखौ लानानै नोङो गौरब दाख्ला जानो हागौ गथायबारि सार्केलावमोन नामाथाय आङो बावबाय सासे फेमास एक्ट्रेसनि सोमोन्दै आङो बुंदोंमोन दा मा नाममोन मेरिलिन मनर' ना सोर गथायबारि दं ना मेरिलिन मनर'नि सोमोन्दै बुंदों मेरिलिन मनर'आ ओरैबायदि सुन्दरी सानसेखालि बियो अस्ट्रेलियायाव मोनसे सिनेमानि थाखाय शुटिं खालामनो थांदोंमोन मेरिलिन मनर'आ ओमफ्राय बियो गावनि देलायनांगौनि माबा मोनसे बुस्थु बियो बावनायखाय उपाय गैयिखाय गावनो बै दखानाव थांनानै बायहैनांगौ जानायाव मा खालामबाय गावखौ डिसगाइज खालामबाय गावनि महरखौ जेन रावबो सिनायै बायदि बेबायदि गाननानै बियो थांबाय बेसेबां जोलाव सेंग्राफोरखौ बियो फाग्ला खालामदों गावनि सेहेराजों आरो मोनसे लेखायाव लिरबोदों जाबाय मेरिलिन मनर' changed his husband just like changing of her garments मेरिलिन मनर'आ फिसायखौ मा होनो गावजे ड्रेस गानस्लायोना बेबायदि सोलायोमोननो बियो ओरैबायदि सुन्दरी गासैखौबो बुंजोबला जेखौ आङो गथायबारियाव बुंदोंमोन बेखौल' बुंसै बे जेब्ला हाथायाव थांबाय हाथायाव थांनानै बियो अभारकट गानदों गोजां बोथोरमोन टफि हमदों बुट गानदों जिन्स पेन्ट गाननानै बियो थांबाय टाउनाव देलाय थाबायलांबाय आरो आं थाबायनो रोङा दे देलाय थाबायलांबाय थाबायलांनानै लामा सेरावहाय सासे हौवासा गथ' गोजांनानै ओरै आखाइ थरनानै ओरै सोर फैदों सोर फैयाखै नायबाय थादोंमोन गोजांनानै
फोजांनानै बे समाव जेब्ला बे हौवासा गथ'नि खाथियाव सौफैयो ओरैनो मेरिलिन मनर' होनना बुंबाय बे हौवासा जै मेरिलिन मनर' खाथियाव थानाय हौवाफ्रा बयबो सिरि मोनबाय थं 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 गसंनानै सारिगिदिं नायफैबाय उनाव मोख्रा मोसानाय बायदि बयबो बेंकफोरा मेरिलिन मनर'खौ नायबाय खुनुरुखुम पुलिसा फैनानै नारखा नारसि खालामनानै जि दखानाव बे कस्मेटिक दखानाव गावनि थाखाय कस्मेटिक बायनो बे थांबाय बेयाव हाबहैबाय बायनानै लाबोबाय ओमफ्राय देलायनो जिरायबाय ड्रेसिं टेबोलनि सिगाङाव जेब्ला जिरायो फेस वाशजों सुस्रानानै ना साफा जाबाय नालाय गावनि सेहेराखौ मोजां नुबाय आयनायाव जिरायनानै नुबाय बैसो जाबाय नालाय बिनि खावलायनि बिगुरा थनबाय माराम खाबाय होनगोन नामाथाय बिगुरा थनबाय मानसिखाय माराम खाया लहाबा माराम खागौमोन आरोना नाथाय बिनि बिगुरा थनबाय नाथाय आं बोरायबाबो आंनि बिगुरानो गोरा राफोदैनो दं दे आं जेबो मालिस खालामा खालि व्हाइट पन्डसल' फुनो फुङाव मोखां सुनानै खेबसे सानसेयाव जेब्ला मेरिलिन मनर'आ गावनि खावलायनि बिगुरखौ थननायखौ नुबाय ओरैबायदि दुखु जाबाय आंनि सुन्दरताया आंनि समायनाया बेयावनो जोब्बाय गोबां डक्टरनाव ट्रिटमेन्ट लाबाय बे जाबाय इसोरानो होखानायखा डक्टरालाय माथो खालामनो आर्टिफिशियेल ल'सो खालामना हरनो हागोन बेयो मा जाबाय गोबाव दिन थानो हायाखिसै खावलायनि बिगुर थननायनि थाखायनो बेयो निम्बिउटल होननाय पयजन बिस लोंनानै बेयो थैनानै थाबाय बिनि नायनो मोजाङा बिनि समायनाया बिनि एसेबां बिख्यात एक्ट्रेस जानाया बिनि गोबां धन सम्पथिया बेखौ बासायनो हादों नामा हायाखै नाथाय निकि क्रुजआ एसेबां गाज्रि जासेयावबो बियो सासे पास्टरखौ दोखो दोखो दानग्लायनो सैमानो जाहोनो बियो होनदोंमोन जेब्लानाखि पास्टरा होनदों निकि every piece that you cut and throw in front of the dogs that every piece will say Nikki I love you and God love you Nikki Cruz'a बेखौ बुंनाय खोनानानै who is this God बे इसोरा सोर आं इसेबां गाज्रि मानसिखौ अनग्रा गुसुङै बुंनोसै आं दिनै बे निकि क्रुजआ ख्रिस्ट'नि अननायखौ सिनायबाय ख्रिस्ट'खौ बियो नाजावबाय दिनै खाफालाव दंब्ला नोंसोरो इंलेन्डआव थाङोब्ला ब्रुकलिनआव थांनानै बे निकि क्रुजनि रिहेबिलिटेसन सेन्टाराव थांनानै नाय निकि क्रुजआ दिनैबो बोराय बैसो गोथाङै दं बेसेबां जे ड्राग एडिक्टेडफोर बेसेबां जे गाज्रि खामानि मावग्राफोर बिसोरखौ बियो दिनै ख्रिस्ट'नाव लाबोगासिनो दं It is only possible because of the love of God. बे गासैबो सम्भव मानि थाखाय इसोरनि अननायनि थाखाय God loves you. Do you love God? इसोरा नोंखौ अनो नोङो बे इसोरखौ अनो नामा आरो नोङो जुदि अननो रोङाखैबा दिनैनो दानो नोङो बे इसोरखौ अनदो जेन नोंनि जिबनाव जोबनो गैयै गोथांखौ मोननाय बादि आरो बे इसोरनि अननायनि रोदायाव सुनानै जोङो बोलोग्रा महान जानो हानाय बायदिनो